नार्जारिनि दैदेननायाव जेब्ला जोङो सोलोंथाइनि खामानि मावनो साइकेल रेलि खालामदोंमोन इन्जुरफ्राव लिरदोंमोन मोजां मोजां स्ल'गान जोंखौ जंखायदोंमोन इन्जुराव स्ल'गान लिरबा लेखा गोरों जायो नामा होननानै दिनै नुबाय 2006 मायथाइयाव मेट्रिकआव 66 जनल' पास जादोंमोन 12,000निख्रुइ बांसिन बर' फरायसाया मेट्रिक आनजाद होदोंमोन मात्र 66 जन 66 जनाल' फार्स्ट डिभिजन मोनदोंमोन आरो दिनै 3,000निख्रुइ बांसिन बर' फरायसाया मेट्रिकआव फार्स्ट डिभिजन मोनदों दा बे खामानिखौ सोर मावदों दिनै दुलाराय बर' जोंनि हारिनि माखासे साननो गोरों पजिटिभ मानसिफोरनि थाखाय जादों दा नंखायनो रायजोफोर बयनिबो थाखाय खामानिया जुदा जुदा नाथाय भिजन आरो भिजन गोनां मानसिखौ जाय मानसियानोखि मोनसे डिजाइन बानायदों हारिखौ जौगाहोनो थाखाय बै मानसिफोरखौ डिसकारेज खालामनाया बयनिख्रुइ गोरोन्थि होननानै आं दिनैनि तारिखाव बुंगोन मावनो हायोबा मावनो हायाबा जिरायना था नाथाय डिसकारेज खालामनाङा रावखौबो बे मोजां बाथ्रा नङा दिनै जेलनिफ्राय बर'नो थाखाय एनडिबिनि जोंहा बिदा फंबायफ्रा जेलाव दङ मानगोनां रन्जन दैमारि बिथाङा जेलाव दङ बे गासैखौबो बर'नो थाखाय जोंनि सरकारा जोङो नाजागासिनो दङ अरुणाचलाव थानाय केस मेघालयआव थानाय केस नागालेण्डआव थानाय केस बे केसफोरखौ उइथड्र खालामनो थाखाय जोंनि चिफ मिनिस्टार डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा बै रायजोनि चिफ मिनिस्टारफोरजों रायलायनो थाखाय दाख्लै आंखौनो बुंदों जे थांनानै रायलायनानै केसफोरखौ उइथड्र खालामनांगोन नाथाय ओरैबायदि बै समनि थासारिमोन बबेयाव मा दङ बेखौ बुथुमनायावनो गोबां सम लाबाय दिनै मुंख्लंफोरनि नामफोरखौबो सोरहाबा केस गैया सोरहाबा पस्टमर्टम रिपर्ट गैया बेसेबांबा बुरजा सम लाबाय नाथाय दिनै बे हिरेन नाथ बिथाङा जोबोद सिनसियार मानसि आरो जोबोद अनसुला मानसि दा बे हिसाबै बिथाङा बे खामानिखौ धैर्य सहकारे मावै मोनसे लेभेलाव फैबाय बिटिआर गोरोबथाया जोंनिल' कमिटमेन्ट नङा बेयो भारत सरकारनि कमिटमेन्ट दा नंखायनो बेखौ मोनफ्रोमबो हांखोखौ बेवहाय इमप्लिमेन्ट खालामनांगौ बिथांमोननि बिबान दिनै बर' कसारी काउन्सिलनि समस्ति जानांगौ इलेक्सन जानांगौ बेवहाय नांगौ बायदि फान्ड मोननांगौ बे गासैखौबो लानानै एबसु इउबिपिअ बर' कसारी काउन्सिल बयबो रायलायगासिनो दङ सरकारजों रावबो दान्दिसे समबो जिरायनानै थायाखै दा नंखायनो हारि दानो फैग्रा मानसिफोरनि गेजेराव कम्पिटिसन जायोबा जानाय नङा हारि दानाया खुगाजोंल' कम्पिटिसन खालामबा जानाय नङा मावनोबो नांगोन दिनै लासै लासैनो जौ जुवानि थासारिया जोबबोदों मेला होनायनि थासारिया जोबबोदों नाथाय दाबो साफा सानै मानसिफ्रा बेखौनो जुजिबाय थायो मेला होनो जुवा होनो आसामनि चिफ मिनिस्टार बिथाङा ड्राग्स बन्द खालामदों गोबां खामानि मावगासिनो दङ जोंनि ओनसोलाव बेफोर बाथ्राखौ लानानैनो चेलेन्ज खालामो दाबो साफा सानैया बै 17 बोसोर समाव होनाय बायदि सिरि बबेयावबा जखमानानै जुवा होनो नागिरो बे समाज बेरेखा खामानिखौ जों लुबैनाय नङा सोरबाया दिनै रेस्टुरेन्ट लुदों धाबा लुदों जोंहा बुंनांगौ गैया नाथाय बे रेस्टुरेन्ट धाबायाव जुदि जौ जुवानिसो आड्डा जायोबा गाज्रि खामानिनिसो आड्डा जायोबा बेखौ खिन्थु हारिया अराय सम माफ होनाय नङा जों बेखौ बिजिरनानै नायनांगोन मावनो थाखाय मेरला खामानि दङ मोजां खामानि जोङो माबा मोनसे गाज्रि थाखाखौथ' मोनगोन नाथाय बिनिफ्राय हारिया खहा जायोबा जोंनि जेनेरेशना खहा जायोबा बेबायदि खामानिखौ मावनायनि खुनु गोनांथि गैया दा नंखायनो रायजोफोर जोंनि दानि मिशना जाबाय गेरेमसा बर' माहारि बे गेरेमसा बर' माहारियानो जोंनि मिशन जोंनि गेलेनायनि बिथिङाव दुलाराय बर' फरायसा आफादा अंडर-13 फुटबल होदों खुनु मोनसे खामानिखौ रावबो गारनानै दोनाखै जेलनिफ्रायबो गनांगोन केसआबो जोबनांगोन मुंख्लंफ्राबो थाखा फैसा मोननांगोन बिटिआर गोरोबथायाबो जानांगोन लोगोसे हारिया गेरेमसा हारि जानांगोन आब्रुथि गोनां हारि जानांगोन सोदोमस्रि गोनां हारि जानांगोन आरो जिखिनि राव थुनलाइ बायदिसिनानि जेंना बे जेंनाया आगोलनिफ्रायनो दङमोन बर' थुनलाइ आफाद दुलाराय बर' फरायसा आफादा नाजायैनो लासै मोनसेनि उनाव मोनसे सुस्रांगासिनो दङ आंहा फोथायनाय दङ मोनसे समाव बियो सुस्रांजागोन कलेज प्रभिन्सियेलाइज जानांगौ स्कुल प्रभिन्सियेलाइज जानांगौ बावैसो 10 खान कलेज प्रभिन्सियेलाइज खालामनाय जाबाय मास्टार थिसननांगौ बिटिआर ओनसोलाव प्राय 22 जौ मास्टार थिसननांगौ बिसोरनि इन्टारभिउखौ जों लानो थांगासिनो दङ मोनसेनि उनाव मोनसे खामानिखौ मावगोन नाथाय हाखा दावरा खामानिफोरखौ मावनानै आगोलनि बायदि गोरोन्थि खालामनायखौ आं लुबैयाखै जायखि जाया जानला मानला मावनानै
बबेबा मोनसे सिस्टेमखौ गन्डगोल खालामनाया जोंनि थांखि नङा दिनै जि खामानिखौ मावगोन फैगौ 100-102 बोसोराव बियो गोख्रों जानांगोन मोजां जानांगोन ओंखायनो 99 नि साकरि होबाय जायफ्रा 1 बोसोर उनाव रिटायार जागोन बिखौ मोनसे जिनिसखौ प्रपारलि मावगासिनो दङ सिगांनि मानसि मावना थांनायखौबो जोंनि समाव जों बिखौ कारेक्सन खालामगासिनो दङ दा बेनिखायनो आं बयनोबो साबायखर बावदों दिनै बयबो बेवहाय बाहागो लाफैदों जोंनि जिखिनि डिपिआर बानायनांगौ स्किमफोरा जानांगौ बियो लासै लासै जाजोबबाय कर'नानि थाखाय बोसोरसे खामानि मावनो हायाखैमोन दा लासै लासैनो बियो मोगथां महर मोनजोबगोन दा नंखायनो हारिनि गेजेराव खौसेथि सांग्रांथि अनलायनाय मानिलायनाय बे मोनसे थासारिया थानांगोन राजखान्थिनि मुङाव गाज्रि थासारि खालामनाया गोदोनि समनि बाथ्रामोन नाथाय दिनैनि समाव जोङो बेफोरखौ फिन जोंनि गेजेराव जाहाथे फैया बयनिसिमबो साबायखर बावबाय आरो दिनै दुलाराय बर' फरायसा आफादनि दैदेननायाव जि मोनसे मेहेरगोनां मेल खुंदों बेवहाय फैबाय थानाय समाव दुलाराय बर' फरायसा आफादा हारिनि सिनस्रि हिसाबै बे मोनफ्रोमबो आयदाखौ दैदेनलांबाय थागोन आं बेखौनो फोथायो रायजो राजाफ्राबो फोथायो दा बयनिसिमबो आङो गोसो गोरबोनि साबायखरखौ बावनानै आंनि बुंनायखौ बेवहायनो फोजोबबाय गोजोन्थों जोंनि गेजेराव बिटिआरनि मानगोनां सिएम आरो बिटिआर सुक्तिनि सागानगिरि आरो दिनै सुक्ति दफा मावफुंनायनि थाखाय जि मोनसे डायनेमिक आरो लिडारशिपनि जि हाबाफारिखौ मावफुंबाय थादों मानगोनां प्रमद बर' बिथाङा गासै बाथ्राफोरखौ फारि फारि जोंनो मिन्थिहोबाय आरो बिथांनि मेहेरगोनां आरो बेसेन गोसा बिबुंथिनि थाखाय आं साबायखर बावदों थांथ'नाङा जोंनि हाबाफारिया जोबसिगोन आरो मानगोनां चिफ बिथांनिसिम बिथांनि बाहागो लानाय आरो हाबा मावनायनि थाखाय धन्यबाद बावनानै गोबारै खेबसे आखाइ खबनानै हरफिननो थाखाय आं खावलायदों बिथाङा बिदाय लासिगोन आं बयखौबो दसे सम धैर्य होनानै जिरायनो खावलायदों 20 मिनिटनि उनाव जोंनि हाबाफारिया आरो 15-20 मिनिटत आमार सभा समाप्त हब अलप धैर्य धरि बहिब কাৰণে মই आह्वान जनायछु बे समाव जोंनि गेजेराव सानैसो आलासि दङ आङो सिनायथि होनो नागिरदों आमार सान्थाल छात्र सन्थार সাধাৰণ সম্পাদক ৰিমান সোৰেন ডাঙৰীয়াক চিনাকি দিব কাৰণে ল'ব কাৰণে আহ্বান জনাইছোঁ আৰু আমি আদৰি লৈছোঁ অনুসূচিত জাতীয় পৰিষদৰ এডভাইজাৰ দীপক দাস ডাঙৰীয়া চিনাকি ল'ব नेरसोन एनजिअनि एक्जिकिउटिभ डाइरेक्टर आरो इउपिपिएल हान्जानि गाहाय नेहाथारि मिरुनि राजु नार्जारी बिथां जोंजों दङ सिनायथि लानो खावलायबाय एबसुनि बोसोनगिरि खुंख्रा स्वर्गियारि बिथांखौबो आङो सिनायथि लानो थाखाय खावलायदों गाहाय नेहाथारि खनिन्द्र बसुमतारी लोगो आफादगिरि खोरोमदाव औवारी बिथांखौबो सिनायथि लानो खावलायबाय आरो लोगो गाहाय नेहाथारि दिनेश ब्रह्म बिथांमोनखौ आं सिनायथि लानो खावलायदों दसे सम थाथ'बावनो खावलायबाय आमार মাজত राज्य सभार सन्मानीय सांसद आरो आमार अञ्चলৰ পৰা এজনে প্ৰতিনিধিত্ব কৰা এই লোকসভাৰ ভাৰতৰ এই বুকুত সন্মানীয় ৰেণুকা নাৰ্জাৰী ডাঙৰীয়া আছে মই চমুকে এই একৰ্ডত তেওঁ যেহেতু জড়িত আছিল বাহিৰে ভিতৰে কাম কৰিছিল আৰু বৰ্তমানো একৰ্ড চুক্তি ৰূপায়ণৰ ক্ষেত্ৰত কাম কৰিছে মই নিজৰ কথা ৰাখিবৰ কাৰণে মই আহ্বান জনাইছোঁ আৰু বিথাংनि उनाव बिटिआरनि मानगोनां डेपुटि चिफ गोविंद बसुमतारी बिथाङाबो सुंथाबै फंनैसो बाथ्राखौ रायजो राजानो फोरमायगोन आं जिरायनो खावलायबाय दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर' बिथां गाहाय नेहाथारि खनिन बसुमतारी लोगोसे बे आफादनिनो मिरुनि गासैबो बिबानगिरि नोंथांमोन बोसोनगिरि खुंख्रा स्वर्गियारि मानगोनां बिथां बे हाबाफारियाव बिबुंथि लाखिलांनाय जोंनि बिटिसिनि चिफ प्रमद बर' बिथां आसामनि मन्त्रि इउजि ब्रह्म बिथां आरो जोंनि गेजेराव एडिजिपि दंफैयो हिरेन नाथ बिथां बेवहाय बाहागो लानाय जोंनि बिटिसिनि डेपुटि चिफ एबा एमएलए सासे बर'नि गोख्रों दैदेनगिरि मानगोनां गोविंद बसुमतारी बिथां बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि सार सुरत नार्जारी मानगोनां बिथां
जौसाङाव जिरायनाय गोबां दैदेनगिरि नोंथांमोन बे हाबाफारियाव बाहागो लानाय गासिबो मानगोनां दुलाराय बर' फरायसा आफादनि बिबानगिरिफोर रायजो राजा नोंथांमोन आं फंनैसोल' बाथ्रा बुंगोन दिनै ब्रैथि बिटिआर एकर्डनि बेखौ जोङो बरायनानै जोङो बे एकर्ड डेखौ दिनै फालिनाय जादों दुलाराय बर' फरायसा आफादनि बेन्दोङावहाय आरो बे एकर्ड डे फालिनायनि गेजेरजों जोङो थांनाय 4 बोसोराव एकर्ड डेनि गेजेरजों बे एकर्डनि गेजेरजों जोङो मा उद्देश्य दंमोन मा मोनखो मा जालांगासिनो दङ बे गासै बाथ्राफोरखौ जोङो सावरायनायाव बेरखांनाय नुनो मोनदों आरो बेखौ लानानै आरो दुनायै बाथ्रा बुंबावनांगौ दं होननानै आं सानाखै मानगोनां एडिजिपि बिथाङा एकर्डखौ जाफुंसार होनांगौनि थाखाय मा हाबाफारि लागासिनो दङ बोरै लांनो नागिरदों बेखौ स्पष्ट भाबैनो बिथाङा नोंथांमोननि गेजेराव फोरमायदों आरो जोंनि मानगोनां प्रमद बर' बिथाङा माने जागायनायनिफ्राय जोबजासिम जे जोंनि थांखि बेकग्राउन्डफोरखौ बुंनानै बाथ्राफोरखौ बुंलांबाय आं फंनैल' दाजाबदेरनानै बुंनो लुबैदों जे जोंनि जे इयुननि बाथ्राखौ जुदि जों सानो जों मोनसे समाव सानदोंमोन जे जोङो गोग्लैसोनाय मालायजों नासयजानाय सरकारा जोंनो जेबो होआ बेखौ मोनदांनानै जों सरकारनि खाथियाव खुद्रिदों जोङो डिमान्ड खालामदों फैयै फैयै डिमान्ड खालामनानै जों आन्दलन खालामबाय आन्दलन खालामनानै सरकारखौ जोङो रायलायहोबाय रायलायहोखांनानै जोङो मोनसे सुक्ति खालामबाय सुक्तिनि गेजेरजों जों माखासेखौ आदाय खालामबाय आरो बे सुक्तिनि गेजेरजों जोङो बिग्रा जाला दा जोङो राननानै होग्रा मोनसे थासारियाव जों सौफैबाय दा बे गासै बाथ्राफ्रा सावरायनायाव जोङो बेरखांनायखौ नुनो मोनदों दा दिनैनि तारिखाव आङो बेखौल' खावलायगोन जे आथिखालाव जे बिटिआर गोरोबथानि गेजेरजों जों गोजोन थासारि लाबोनानै बे ओनसोलखौ जों बबे लामाथिं लांनो नागिरदों बेखौ जों मोजाङै बिश्लेषण खालामनानै बिजिरनानै नायनांगौनि सम जादों बेखौ जोङो थार ओंथियाव जों बिजिरनांगोन जोंनि गोरों गोरा जोंनि साननो गोरों जोंनि बिमा बिफाफ्रा जोङो साननो रोंनांगोन खालि जोङो बिनि सायाव राजखान्थिखौ दहाय होनानै सोरबाया पावाराव थानांगौ होनानै बेनि उल्थायै गासिबो बिथांखौ जुदि उल्था जुदि सावरायोबा बेवहाय जोंनि थासारिया मोजां जानाय नङा जोङो स्पष्ट भाबै बेखौनो बुंनांगोन जे जोङो गोजोन थासारिखौ मोनबाय जों बेखौ हमथानानै लाना थांनांगोन आरो आखायाव जि गोहो मोनबाय बे गोहोखौनो लानानै जोङो आरोबाव जौगालांनायनि मोनसे थासारिखौसो जोङो लांबाय थानांगोन आरो बिनि थाखाय जों बयबो गाव गावबागाव जेरावखि थाया मानो जोङो खामानि मावनांगौनि दिनै सम जादों माखासे सम सिगां बर'निनो गेदेमा दैदेनगिरिफ्रा आं लोगो मोनदोंमोन सिनियर मस्ट जायफ्रा माने बर' जातिनिनो गान्दारि होननानै जोङो बुंनो हायो लोगो मोननानै बुंबाय आंखौ रोनगोरा भाई मा जाबावगोन जाथिया थैजोबसिगोन मा जाबावगोन मानो बिदि खालामखो आं बुंदों खोनासंजोबखांनानै आं बुंदों आदा नों थानायाव बोरै जाथिया जोबगोन नोंथ' बर'नि दैदेनगिरि नङा होमबा नोंथ' दङना दाबो गोथाङै नों थानायाव जाथिया बोरै जोबगोन जों थानायाव जाथिया बोरै जोबगोन आथिखालाव जायफ्रा मावदों बेखौबो गोसो फोथाय जाय खामानिखौ सिगांनि मानसिफ्रा मावनो हायाखै बेखौनो आखायाव लानानै दिनै मावदोंसो बेखौ नोङो मोजां नोजोरजोंल' नायनो सोलों होमबानो गासिबो बिनि सलुसना फैगोन आं गोबां बाथ्राखौ दान्थे बिदान्थेनि गेजेरजों बुंनाय जादों खारन दान्थे बिदान्थे खालामनायानो जोंनि उद्देश्य नङा जोंनि उद्देश्यआ जाबाय जे जोङो संग्राम खालामनानै जि फिथाइखौ जों मोनबाय बेजोंनो जातिखौ जों जौगाहोलांनांगौ आरो मोनसे खोथाया रोखा रायजोफोर बे 35 लाख जनहादारनि गेजेराव खालि जोंनि बर'फोरल' गैया बे 35 लाख जनहादारखौ जों ज' बोनथुमनानै लिडारशिप लानानै दिनै जौगालांनांगौनिसो थासारि बेवहाय बाथ्राया नों बर'निल' थाखाय लुबैबाबो माखासे जिनिसा जानाय नङा सोरनिबा थाखायबाबो नों बुंनांगोन भारतआ मोनसे गणतान्त्रिक देश बे गणतान्त्रिक देशआव पार्लियामेन्टारि सिस्टेमजों दिनै एमएलए बासियो एमपि बासियो दिनै काउन्सिलाव 40टा समष्टि दङ बे 40टा समष्टियाव साफा साफा एमसिएलए फैनानै काउन्सिल गठन खालामो आरो सरकारि जन्थ्रआ सोरबा सासे मोनसेल' जनगोष्ठीनि थाखाय रावबो मावनो हाया
बे नेम नङा बे जन्त्रखौ नोङो मानिनानै जुदि थांनो गोसो जायाबा खालि आंनि जोंनिल' जानांगौ होननानै जुदि बाथ्राफोरखौ जुदि बुंबाय थायोबा बेजों जों दावगालांनो हानाय नङा गतिके आङो गुरैयै बेखौल' खावलायगोन जे मोनथाम जिनिसखौ जोङो दा संग्राम खालामनांगौ मोनसेया जाबाय सोलोंथायाव जों आमूल परिबर्तन लाबोनाय गोदान मोनसे डिजाइनजों जोंनि समाजखौ जों लांनांगौ नैथियाव जाबाय जोंनि हारिमु बे हारिमुआ फोसाबनानै सोदांनानै बेखौ साबना हामना खालामनानै बिश्व धर्मआव गायसननांगोन आरो बिनि थाखाय जों गोख्रोङै खामानि मावनांगोन आरो मोनसेया जाबाय गेलेमु जोंनि इयुन जोलैखौ गेलेमुआव जों गोसो होनानै बे गेलेमुनि गेजेरजों मेलेमै मोदोमै जौगासार होनांगौनि थासारि जों बेखौ डेभेलप खालामनांगोन आरो बे मोनथाम जिनिसखौ गोसो होनानै जुदि जोङो मोनसे संग्रामनि गेजेरजों जुदि लांनो हायोबा मोजां गभर्नमेन्टनि गेजेरजों जुदि जों लांनो हायोबा नायबानो जाबाय जोंनि जि सिमां बे अट'मेटिकलि फैगोन गतिके आं बेखौनो खावलायबाय जे मोनथाम जिनिसनि सायाव जों स्ट्रेस होनानै जोंनि बिमा बिफा जोंनि गोरों गोरा जोंनि फोरोंगिरिफोर जोंनि साननो हानाय व्यक्ति नोंथांमोना बे गासिबो बिथिंखौ नोजोर होनानै जुदि जों सानलायनानै खामानि मावलायनायनि जुदि सुबिदा लालायोबा फैबाय थानाय समावहाय जोंनि ओनसोला निश्चय मोजां मोनसे थासारिखौ मोनगोन होननानै आं सानो गतिके जोबनायाव आं खालि बेखौल' खावलायबाय दिनै जि खामानिखौ मावबाय थादों जि सरकारा जि खामानिखौ मावबाय थादों भारत सरकारा दिनै मावदों आसाम सरकारा मावबाय थादों बिटिसि सरकारा मावबाय थादों मोनथाम इन्जिना खामानि मावगासिनो दङ आरो जोङो बिटिसि सरकार हिसाबै दिनै जि खामानिखौ मावदों भारत सरकारखौ बिसासाव लानानै खामानि मावदों आसाम सरकारखौ बिसासाव लानानै खामानि मावदों आरो बिसासा दिनैसिमबो मोजाङैनो दं भारत सरकाराबो मोजाङैनो दं आसाम सरकाराबो मोजाङै दं आरो बे थासारियावनो थानानै जोंबो बिटिसिनिफ्राय मोजाङै खामानि मावनानै जोंनि जि सिन्था बेखौ जों जाफुंसार होनायनिसो जों खामानि मावगासिनो दं गतिके रायजोफोर बिसासाव ला दिनैनि आथाला जातिखौ धंस खालामनो थाखाय खामानि मावाखै आरो सोरबाया जुदि सानदोंबा बेजों धंस जासिगोन बेखौनो गोरोन्थि जागोन खारन गासिबो खामानिखौ आं हारसिं रोंगोराया मावनो हानाय नङा गासिबो खामानिखौ प्रमद बर' हारसिं मावनो हानाय नङा गासिबो खामानिखौ गबिन्द बर'आ मावनो हानाय नङा गासिबो खामानिखौ मानगोनां इउजि ब्रह्मआ मावनो हानाय नङा दिनै दिपेन बर'आ जेखौ मावदों इयुनाव आरो बेखौ सोरबाया मावगोन जों मावनो हायैखौ सोरबाया मावगोन आं मावनो हायैखौ सोरबाया मावगोन गासिबो खामानिखौ हारसिङैनो मावजोबनांगौ साननानै गुबुन मावनाया जुदि जायाखै होननानै सानना लायोबा बे आरो जाथि दानायनि बाथ्रा फैनाय नङा गतिके बे बिथिंखौ नोजोर होनानै जोङो दावगालांनांगोन दुलाराय बर' फरायसाफोरखौ आं साबायखर बावो जा बिटिआर एकर्डखौ खालामबाय बेखौ जाफुंसार होनांगौनि थाखाय जेरैबायदि स्ट्रेटेजि लानानै दिनै खामानि मावगासिनो दङ बेयो राइट डाइरेक्सनाव दंबाय थायो थानांगोन आरो मिजिं थिदों जे फैबाय थानाय समावहाय जोंनि एनडिएफबिनि जेंना दुलाराय बर' फरायसाफोरनि जेंना जातिनि जेंना गुबुन हारिफोरनि जेंना बे गासैखौबो जोङो मोनसे आब्रुथि गोनाङै मोजां मोनसे सिन्थानि गेजेरजों बे जेंनाखौ फोजोबनानै 35 लाख जनसाधारणखौ जाहाथे जों ओनसोल हिसाबै जौगालांहोनो हायो बेनि बागै जोङो सानलायनानै खामानि मावनो सम जादों आरो बेनि थाखाय जों आवगायबोनांगोन बे फंनैसो रावखौ बुंनानै आंनि बुंनायखौ बावनो फोजोबबाय गोजोन्थों मानगोनां रायजो सभानि एमपि एबसुनि बारग' आफादगिरि रोंगोरा नार्जारिनिसिम रोजा रोजा साबायखरखौ बावबाय आरो खेबसे गोबार आखाइ खबनानै हरनांगौ दसे सम थाबाव जोंनि जोबथा बिबुंथि होगोन आदा बिथाङा बिबुंथि होलिया होनना बुंबाय थादोंमोन दाबो जोंहा बेयाव 1,500 रायजो राजाफ्रा दङ 5 मिनिट बिथाङा बिबुंथि लाखिगोन एनडिएफबिनि बारग' आफादगिरि आथिखालनि बिटिआरनि डेपुटि चिफ गबिन्द बसुमतारी आदा बिथां आं बिथांखौ सुंद'यैबाबो दिनैनि बे एकर्ड डेआव गावनि मोन्दांथि आरो हाबा मावलांनो गोनां बिथिंनि सायाव फोरमायनो थाखाय खावलायबाय आरो बिथांखौ वेलकाम खालामनानै आखाइ खबनानै होनांगौ गासैखौबो खुलुमहरग्रोबाय दुलाराय बर' फरायसा आफादनि नाजानायाव खुंफुंनो लानाय बे ब्रैथि बिटिआर एकर्ड सान बे हाबाफारिखौ दैदेननाय मानगिरि दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगिरि आफादगिरि दिपेन बर' बिथां दिनैनि बे हाबाफारियाव नुजाथिफैनाय गाहाय आलासि हिसाबै बिटिआर सरकारनि मानगिरि
गाहाय मावफुं सोद्रोमा मुस्रि प्रमद बर' बिथां दिनैनि बे हाबाफारियावनो नुजाथिफैनानै गावनि बिबुंथि लाखिनानै थानाय आसामनि मन्त्रि मुस्रि उल्खाग्रा ब्रह्म बिथां दिनै बेयाव नुजाथिफैनाय बर'नि सासेल' एमपि राज्यसभानि एमपि मुस्रि रेनगोरा नार्जारि बिथां आसाम सरकारनि बिटिआर गोरोबथाजों लोब्बा लाखिनानै बे सुक्तिखौ इमप्लिमेन्ट खालामनायाव थैथां नाजाबोनाय आसाम सरकारनि बिखया एडिजि मुस्रि हिरेननाथ बिथां बेयाव नुजाथिफैनाय बिभिन्न दल संगठननि बिबानगिरि नोंथांमोन बर' थुनलाइ आफादनि मानगिरि आफादगिरि डक्टर नार्जारि सार गाहाय नेहाथारि नीलकान्त गयारि बिथां बर' कसारि वेलफेयार काउन्सिलनि चेयारमेन मुस्रि अनिल बसुमतारी बिथां आरो लोगोसे गुबुन गुबुन संगठननि दैदेनगिरि नोंथांमोन लोगोसे बे ओनसोलनि सिबिजाथाव रायजो राजा नोंथांमोन दुलाराय बर' फरायसानि गुबुन गुबुन बिबानगिरि नोंथांमोन दिनै थारैनो बर'फोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव सान मानोना बोसोरब्रै सिगां दिनै बे सानखालिनो बिटिआर सुक्तिखौ खालामनाय जादोंमोन दिनै बर'नि गोबां संगठन आरो दैदेनगिरिफ्रा बिटिआर सुक्तिखौ सोंखारिबोदों जे बियो बर'नि थाखाय जायाखै होननानै खिन्थु सुक्ति खालामखांनायनि उनाव थांनाय 10 बोसोरथाम बे